खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय उफ्रा रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि उफ्रा रादाबा जाबाय गेजेर जनाय बर' फरायसा आफादनि 25थि रुफाथि मायथाइ फोरबोखौ बेखेवनाय जाबाय 14 नभेम्बर खालारनिफ्राय 14 नभेम्बर खालारसिम जानो गोनां गेजेर जनायनि सियालमारि गेलेग्रा फोथाराव गेजेर जनाय बर' फरायसा आफादनि 25थि रुफाथि मायथाइ फोरबो गेजेर जनायनि आइजो अनसाय आफाद आरो 33थि गेजेर जनाय बर' साहित्य सभा आफादनि बोसोरारि जथुम्माखौ जागायनाय जाबाय बे मेलखौ हाबाफारि बायदियै फुंनि 7 रिंगानिफ्राय जागायना गिबियाव मेन गेटखौ बेखेवो एबसुनि बोसोनगिरि धनजय केरकाटारि रुंसारि प्रदीप कुमार ब्रह्मनि मुङाव मेन पेन्डेलखौ बेखेवो बानजाय आफादनि आफादगिरि कातिराम बसुमतारी रुंसारि सुरजय कुमार नार्जारिनि मुङाव डाइनिं हलखौ बेखेवो गेजेर जनाय आबसुनि गाहाय नेहाथारि अमूल्य आलसियारि रुंसारि पान्दुमार आलसियारि आलासि जिरायसालि न'खौ बेखेवो रामधन दिकारी गामि पन्चायतनि आफादगिरि लीना रेगन ताये रुंसारि रुपनाल बसुमतारिनि मुङाव डेलिगेट हलखौ बेखेवो गेजेर जनाय एबसुनि बारग' आफादगिरि सुरेन बसुमतारी रुंसारि केनेडी बसुमतारिनि मुङाव डेलिगेट हलखौ बेखेवो गेजेर जनाय आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि राजनि सरगियारि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवो जिल्ला एबसुनि थुनलाइयारि नेहाथारि प्रबीण बसुमतारी रुंसारि मेलराम बसुमतारिनि मुङाव भलिबल गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवो जिल्ला एबसुनि गेलेमु नेहाथारि सन्जय बसुमतारी रुंसारि सुमिला बसुमतारिनि मुङाव काबादि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवो गेजेर जनाय आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि रेणु बसुमतारी गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दायो दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिडिलजुनाय आनसलिकनि सियालमारि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जि दिनैनि गिबि खेब गाहाय गेट बेखेवनायनि हाबाफारि जाय बिथां आलासि बे बिथांनिफ्राय मिथिनानै लानि जे दिनैनि बे गिबि हाबाफारिखौ बेखेवनानै बिथाङा माबायदि मोनदों आरो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनो मा मेसेज हरो मिथिनानै लानि जों खुलुमबाय गिबियावनो निउस 24 हेडलाइन्सनि नोंथांमोनखौ आं बरायबाय दा दिनै जोंनि गेजेर जनाय बे दखरा बर' फरायसा आफादनि जानो लानाय जानिखि रुफाथि मायथाइ फोरबो बेवहाय आं दिनै गिबि हाबाफारियाव महरै जा गाहाय जा दरखं दा बेखेवनानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला जोंनि बे रुफाथि मायथाइ बे फोरबोआव जोंनि ओनसोलनि माखासे हाल साल एबा गोबां समस्या दङ बे समस्याफोरखौ बै हाबाफारियाव खोब मोजाङै रायलायनानै जाहाथे जाफुंसारनायाव जाहाथे महर मोनसे लाबोयो बेखौ आं आसा फारिबाय आरो लोगोसे आं जायगानि रायजोफोरखौ बे मेलाव जे सानथामनि हाबाफारि जानाय जाय मेलाव गासैखौबो आं गाजा गोमजायै बाहागो लानो थाखाय आं गासै रायजो राजाफोरखौ आं खावलायबाय बे हाबाफारिनि नैथि हाबाफारिया दिनै जानानै थांबाय दा बिनिनो प्रदीप कुमार ब्रह्म जे जिरायसालि गाहाय जिरायसालि बे जिरायसालिनि बेखेवगिरि बिथांनिफ्राय जों मिथिना लानि बे प्रदीप कुमार ब्रह्मआ आगुनि सासे गोख्रों समाज सिबियारि होननानै बिथाङा फोरमायदों बिनि थाखायनो बेनि सुंद'यैबाबो जिउ जारिमिननि थाखाय जों मिथिनानै लानि गिबियाव प्राइम 24 हेडलाइन्सनि मावथि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगोसे दिनैनि जा सेथि साननि नैथि हाबाफारि रुंसारि प्रदीप कुमार ब्रह्मनि मुङै दोननाय जा गाहाय सायनासालि बे गाहाय सायनासालिखौ जे जोङो जोंनि हालामनिनो सासे जिहेतु गोख्रों मावथि बिथाङा नैबे गेजेर जनाय दखरानि सिङाव थानाय जे जोंनि बर' हारिखौ गोलैसोनानै थानाय ओनसोलखौ बिथाङा खोब मोनसे नाजानायनि गेजेरजों फोसाबनो नाजाबोदोंमोन बेनो दिनैसिमबो जोंनि गेजेराव बिहोमा दं बिथांनि बिहोमाखौनो लानानै बिथांनि जा मावबोनाय हाबाफारिफोर जे बिथाङा जेब्लानिफ्राय बर' फरायसा आफादनि मावथि जाबोदोंमोन बिथाङा जोंनि गेजेर जनाय हालामनि बिथांखौ जोङो गिबिसिन आफादगिरि होननानै जोङो मिथियो आरो जोङो बिथांनि जा जिउ जारिमिन
हयथ' बेखौ आङो बे समाव जिहेतु जोङो बुंजोबनो हायाबो जानो हागौ किन्तु जों जा समनिफ्राय जों मिथिदों बिथाङा जोंनि गेजेराव दा सोलोंथाइनि खेथ्रआवबो बिथाङा खोब नांथाब नाजानायनि गेजेरजों जोंनि गोलैसोना थानाय ओनसोलाव जे एडुकेसन खेथ्रआव सोलोंथायाव खोब मोनसे फोसाबनो थाखाय बिथाङा नाजाबोदोंमोन जिहेतु बिथाङा जोंनि उलुनि बड' एमइ स्कुलनि सासे फोरोंगिरिमोनबो मा होनो बिथाङा हिन्दी साबजेक्टनि फोरोंगिरिमोन बे हिन्दी साबजेक्टनि जा फोरोंगिरि बिथांनिनो जोंबो सासे स्टुडेन्टमोन जोंबो फरायसामोन जा बेवहाय जोङो बुंनांगोन जे बिथाङा बिथांनि जा साबजेक्ट बे साबजेक्टआव जोङो दिनैसिमबो जि साबजेक्ट बे साबजेक्टआव जोङो बिथांनि साबजेक्टआव जोङो मोनफ्रोमबो एग्जामाव हयथ' जोंनि फरायसाफ्रा रावबो खम नाम्बार मोनफेराखैमोन सोरबाया 80-90% बिथांनि जि साबजेक्ट बेखौ मोनबोदोंमोन आरो बिथाङा ओरैबायदि सोलोंथाइ होदोंमोन जाय सोलोंथाइया हयथ' जोङो दिनै बुंनांगोन आरो जोङो बाख्नायनांगोन जे बिथांनि बिहोमाया जे बे फरायसालियाव बे फरायसालिनि जि स्टुडेन्टफोर बिनि जि साबजेक्ट बे साबजेक्टआ रावबो स्टुडेन्टफोरा हाया होननानै जोङो दिनै बुंनो हानाय नङा बेनिखायनो जोङो जोङो बिथांखौ सिबिनांगोन जों खुलुमनांगोन जाहाथे बिथांनि बिहोमाखौ जोङो खावलायदों जाहाथे जोंनि नेक्स्ट जेनेरेसनफ्रा जोंनि उनाव जायफोर बिथांमोन फैगोन बिथांमोना जाहाथे बिथांनि जा बिहोमा बे बिहोमाखौ जाहाथे बावा आं बेखौ गासै रायजो राजा बिथांमोनखौ आरो जोंनि नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ आङो खावलायदों। गिबि हाबाफारिनि थामथि हाबाफारि जामुंसालि बेखेवनाय रुंसारि सुर्य कुमार नार्जारि गोसोखां जामुंसालि बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारियाव आलासि महरै मुस्रि अमैलु आलसियारि बिथांनिफ्राय जोङो फंनैसो मिथिना लानि बे हाबाफारिनि बे जिहेतु जामुंसालि बे जामुंसालिनि गेजेराव जाहाथे जों गासै रायजोफ्रा दिनैनिफ्राय जानाय सोलिगोन बे जानाय सोलिनाय आदार होनाय बिजाथिफोर थानो हागौ बिनि थाखाय जों बे हाबाफारिनि गेजेरजों मिथिनानै लानि जे बेयाव सोर सोर हारिमुखौ मोजां मोनग्रा बिथांमोना बे हाबाफारियाव मदद होदों बिनि मुंखौ लानो थाखाय बिथांनिसिम जों खावलायनाय जाबाय। आं मिथिनायाव जोंनि बे ओनसोलनिनो फोरोंगिरि आफाद प्राइमारि टिचार एस'सिएशन आरो एमइ स्कुलनि गंनै एमइ स्कुल दं बिथांमोना ज' जानानै बोथिसे जानाय आदारखौ होदों होननानै आं मिथिना मोन्दों बेखेवगिरि हिसाबै आरो लोगोआवनो बे रामधनदिकारि गांव पन्सायतनि मेम्बारफोर बिथांमोनाबो बोथिसे आदार होनाय जादों आरो लोगोआवनो बे बेसेबा मेहेर गोनां मेलखौ आरोबाव मोजाङै जाफुंसारथों साननानै बे जोंनिनो प्राइमारि टिएमपिके बिथांमोनाबो बोथिसे आदार होनाय जादों। दायो जोङो बे हाबाफारिनि जे जानाय लोंनाय संगिरि बिथांमोननि सेराव जों दंफैयो बे हाबाफारिनि जानाय लोंनायनि मा मैगंजों बे सानथामनि हाबाफारिखौ जाहोलांगोन आरो माबायदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै माबायदि गोसोखौ मोन्दों बिनि थाखाय जों एसे मिथिना लानि। दिनै गिबि सान दिनैनि बे गिबि सानाव जोङो बानजाय आफादनि फरिंसाब कमिटिनि होनाय जगार बादियै जोंनि संग्रा खावग्रा हान्जाया दिनैनि सानाव मुला ओंख्रि आरो लोगोसे अनला ओंख्रि बेयो बर'नि गुबै ओंख्रि आरो लोगोसे आलु दङ दिनैनि सानाव हयथ' बिथांमोना निरामिसखौनो बुंदों आरो बेबादिनो बिथांमोना सानथामनि हाबाफारि बादियै बिदिनो बिथांमोना दिनै निरामिस गाबोन हयथ' आमिस जानो हागौ दा जों बेबादिनो बिथांमोना जाखिनि जगार होगोन जों बे जगारखौनो लानानै संनानै जाहोनो होननानै सानदों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै माबायदि मोनदों आरो लोगोसे जोङो दिनै बे गेजेर जनाय दख'रा बर' थुनलाइ आफादनि लोगोसे गेजेर जनाय दख'रा बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे गेजेर जनाय आइजो अनसाय आफादनि जाखिनि बे सानथामनि हाबाफारि लानानै मेल खुंनो लादों बे मेलाव जोङो संनाय खावनाय बिबानखौ मोननानै जोङो गोजोननायखौनो मोन्दों। आरो बेयाव बेसेसो रायजोफोर बाहागो लाफैगोन दा जों मिथिनाय बादिब्ला बे दिनैनि बे सानथामनि हाबाफारियाव 3,000 बारा
बेवहाय सुबुं बेवहाय गौथुम जाफैगोन जों बेखिनिखौ मोनथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जों जेसेबां रोजा जायोब्लाबो जोङो बेखिनिखौ संना जाहोनायाव जानजि खाफ्रानानै दङ। जोङो जेसे हागौ मोजांखौनो खालामनानै जाहोनो सानदों, मानोना जानाय लोंनायनिफ्रायसो मानसिया गोजोननाय फैयो। बेनिखायनो जोङो फुडिं साब कमिटिया जाखिनि जोंनो जगार होगोन बेखौ जोङो मोजाङैनो संनानै जाहोगोन होननानै सानदों आरोखि। दायो बे गिबि हाबाफारिनि दथि हाबाफारि थान्दै बादा बेखेवनाय, बे थान्दै बादा बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि ओनसोलनिनो बारग' एसि बिथां सुरेन बसुमतारी सारनिफ्राय दिनै बे हालामनि दा थान्दै बादा बेखेवनायजों लोगोसे बे हालामनि जानानै बे एसे मोजां प्रग्राम मोनसे हाबाफारि लानायखौ सारा मा रायजोनि सिगाङाव मेसेज होयो बेखौनो बुंथिनो थाखाय खावलायनाय जाबाय। गिबियावनो प्राइम टाइम नोंथांमोननिसिम निउसनिसिम बे गोग्लैसोनाय ओनसोलाव फैनानै दिनैनि बे निउस कालेक्सन खालामनायनि थाखाय बे ओनसोलनि आनसलिकनि रायजो राजानि जानानै आं नोंथांमोननिसिम गिबियावनो साबायखर बावबाय। दा नैबे प्रग्रामाव जोंहा बे थान्दै मेल आरो बे थान्दै मेलाव जोङो रुंसारि रुपनाल बसुमतारीनि मुङाव जों बेखौ दोननाय जाहैदों आरो बे बिथांनि मुङावनो बिथांनि मुंखौ ओनसोलनि थाखाय मावलांनायनि थाखाय बे लाइमोन बिथांनिसिम सेंग्रायानोमोन बिथाङा, बेखायनो बिथांनि मुंखौ अरायसम लाखिनो थाखाय जोङो बिथांनि मुङावनो बे थान्दै बादाखौ गोसोखांथिसिन बायदियै जों बे थान्दै बादानि मुंखौ रुपनाल बसुमतारी दोननाय जाहैदों। आरो लोगोसेनो दिनैनि बे थान्दै बादायाव जोंहा बायदि रोखोमनि गुरुत्वपुर्न सावरायमेल जागोन, सावरायनाय जागोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों ओनसोलखौ मा रोखोम जों दैदेनलांनांगौ, ओनसोलाव मा रोखोम सोलिलांनांगौ, मा रोखोम आग बारायलांनांगौ बिनि सायाव हयथ' जोबोद गुरुत्वपुर्न जोंहा आल'सना जागोन, सावरायनाय जागोन। बेनिखायनो दिनैनि बे थान्दै बादाखौ आंनि बेलायाव आंनो बे थान्दै बादाखौ बेखेवनायनि बिबान होनायलाय आं बे ओनसोलनिनो सासे बारग' मिसिं अट'नमास काउन्सिलनि GM बायदियै आरो बे ओनसोलनिनो मोनसे समाव जिहेथु आनसलिकनि आं बिबानगिरिमोन, आफादगिरिमोन, बे हिसाबै बिथांमोना आंखौ बेवहाय हांख्रायनायजों लोगोसे बिथांमोना बेखौ बेखेवना होनांगौ होननानै आं बेखौ दिनै नोंथांमोननि गासिनिबो मददनि गेजेरजों बे थान्दै मेलखौ बेखेवना होनाय जाहैबाय आरो बेयाव मदद होनायनि थाखाय गासै नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय बावनाय थाबाय। बे ओनसोलखौ दा जोंहा बावहाय थानाय सामाजिक जिबिला जातीय संगठन बर' फरायसा आफाद दङ, बर' थुनलाइ आफाद दङ आरो बिखेखयै बर' फरायसा आफादानो समाजनि जौगानायनि खेथ्रआव गासिबो बिथिङाव बिथांमोनानो नोजोर लायो आरो बिदि नोजोर लानायनि गेजेरजोंनो खामानि मावनायनि गेजेरजों बे ओनसोला गोदोनिख्रुइ जोंनि गोदोनि सेंग्रा समाव जाबादि गोग्लैसोनायमोन बेनिख्रुइ एसेबाबो दा साबसिन जाबोदों, लामा सामाफ्राबो मोजां जाबोदों। बेनिखायनो दा जातीय संगठन आफादफ्रा गोख्रोङै हयथ' खामानि मावलांनांगोन आरो बिथांमोनजों लोगोसे सेर जोंबो लोगोसे दंफायो आरो बेबारे सुबुरुन लानायनि गेजेरजों ज' थानायनि गेजेरजों खामानि मावलांनायनि गेजेरजोंनो बे ओनसोला जौगालांनायनि आसा दङ। बेखायनो गासैबो ज' जानानै सान्थि थानानै खामानि मावलांनांगौ आं बेखौनो आसा खालामदों। गोजोननाय थाबाय। दायो स्निथि हाबाफारियाव आवगायबाय। बे हाबाफारिनि जे आइजो थान्दै बादा बेखेवनाय आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि, दिनैनि बे थान्दै बादायाव आइजो हिसाबै मा थांखिखौ लानानै सावरायनाय जायो आरो बे आइजोफोरनि गुबै मावनांगौ हाबाफारिया मा बिनि सोमोन्दै फंनैसो जों मिथिनो थाखाय नोंथांनियाव सोंनाय जाबाय। आइजोनि हाबाफारिया मावनो गोनाङानो जाहैबाय गथ' गथाय जेनेबा फेदेरनायनिफ्राय जोनोम होनायनिफ्राय लानानै जोङो थैजासिम बा गथ' गथाय बिलाइजासिम जा हायो जोङो हिक्षा होनांगौ, बिमानि रावखौ जों फोरोंनांगौ। जों जुदि न'आवनो मोजाङै आखल आखुखौ फोरोंनानै हरनो हायोबा इयुनाव मोजां जाहैयो आरो हिन्जावसा गथ'आथ' न'आव थाबाय थानो मोनखाया, मालाय न'आव जों बारहोनो गोनां जाहैयो। बारहोनो थाङोब्ला सोरहाबा भाग्यआव फिसाइफोरखौ मोजां मोनहैयो, किसुमानाबा जौ लोंग्रा मदापि मोनहैगोन। बिथांमोनखौ जाहाथे जोंनि फिसा फिसौआ बाहेराव रायजो जानायाव जाहाथे हेंथा जाहैया बिनि थाखाय जोङो हिक्षाखौ जौगाहोनांगोन आरो इसोरनि आखल आखु गियानफोरखौ मोजाङै जों फोरोंहरनो हानांगोन।
बेनो जाबाय जोंनि आइजोफोरनि थांखिया आरो बेयाव जोङो गाव गावनि दिनैसिम এতিয়া আজি আমাৰ আলহী অতিথি আলাখন অভিনয় কৰি দিবৰ কাৰণে অনুৰোধ জনালোঁ।